गोजोनथाव खौरां देहायारि जेंना थानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 8 मे आरो 9 मेआव आयुर्वेद फ्री हेल्थ चेकआप खुंनो साखाफारा। क'क्राझार जिल्लायाव आयुर्वेदनि फ्री हेल्थ चेकआप खालामनो साखाफारा जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिलनि उत्तर पखालागि गुदि फरायसालियाव फुंबिलिनि 10:50 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम आरो सराइबिलनि 100 नं आलीनोगोर गुदि फरायसालियाव बेलासिनि 12:30 रिंगानिफ्राय 5:00 रिंगासिम आयुर्वेदनि फ्री हेल्थ चेकआप आरो फैगौ 9 मेआवबो सिनद्रिजरा गेवलां गेलेग्रा फोथाराव फुंबिलिनि 9:30 रिंगानिफ्राय 1:00 रिंगासिम नार्जारी फार्मनि बानजायनायाव फ्री हेल्थ चेकआप खुंनो साखाफारा। नार्जारी फार्मनि गाहाय दिथागिरि राहुल नार्जारिया थिखानाय खालाराव आयुर्वेद फ्री हेल्थ चेकआपआव सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफोरा फैनानै देहायाव जानाय बेराम आजारफोरखौ नायजाफैनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। खुलुमहरबाय गासिबो रायजो राजाफोरखौ लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलखौबो आं बरायनानै लानाय जाबाय। फैगौ जोंहा नैबे 8 तारिख मे 2024 अर्थात बुधबार खालि थांनाय समफ्राव मावबोनाय बायदि नार्जारी फार्मनि बानजायनायाव जोंहा फ्री आयुर्वेदिक हेल्थ ट्रिटमेन्टनि थाखाय बेबस्था लानाय जादों। दा बेनिखायनो जोंनि सराइबिल ओनसोलाव थानाय पखालागि अर्थात उत्तर पखालागि गामियाव जोंहा मोनसे गिदिर बेवहाय फ्री मेडिकेल ट्रिटमेन्टनि बेबस्था लादों। बेनिखायनो बे सराइबिल ओनसोलाव थानाय उत्तर पखालागिनि एलपि स्कुलाव अर्थात शिव मन्दिर खाथियाव गासैबो रायजो राजाफ्रा जाय बेमारियाव गोलैनानै दङ बिथांमोनहा जाहाथे फैनानै बे ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय आं खावलायहरदों। लोगोसे जोंहा बे दिनखालिनो अर्थात जोंना पखालागि उत्तर पखालागियाव 10 रिंगानिफ्राय जोंहा 1 रिंगासिमनि ट्रिटमेन्टखौ जों लानाय जागोन। लोगो लोगोनो जोङो बालागाव अर्थात बालागाव ओनसोलनि आलीनगर होननाय एलपि स्कुलाव 1000 नं एलपि स्कुल आलीनगर बेवहायबो जोङो 2 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेवबो जोङो फ्री ट्रिटमेन्टखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे जोंहा 9 तारिख अर्थात बृहस्पतिबार खालिबो जों खासियाबारियाव थानाय जोंहा सिनद्रिजरा होननाय मोनसे गामियावबो जों बे आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय जों लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे जोङो कमप्लिटलि मुलिखौबो फ्री होनाय जायो आरो बेवहाय जोंहा ब्लाड टेस्ट सुगार टेस्ट लोगोसे जोंहा ब्लाड ग्रुपनिबो नायनो थाखाय जों बेबस्थाखौ लानाय जादों। बेनिखायनो आङो गासैबो सराइबिल ओनसोलाव थानाय जे गामिफोरनि नामखौ आं बुंनाय जादों बिनि खाथि खालानि रायजोफ्रा जाहाथे गाव गावनि देहाखौ गोरा आरो गोख्रों खालामनो थाखाय जाहाथे नायजानो थांनो बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ गुरैयै खरगंग्लायै खावलायहरनाय थाबाय। डक्टरफोर फैगोन नामा? बेयाव जोंना डक्टरफोर दंखायो आयुर्वेदिक डक्टर जोंहा डक्टर हिमांशु बुजुर बरुवा आरो बिथांनि टीम जे टीमफ्रा थांनाय समफ्राव जोबोद मोजां मोनसे जोंनि बे हालामाव सराइबिल हालामाव जे जायगायाव दाबो जों डक्टरफोरखौ जों मोननो हायै गामियाव जों हाबगासिनो दङ जाहाथे जोंनि गासैबो ट्रिटमेन्टनि बेबस्थाखौ लानानै जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे गोग्गो देहा आरो गोख्रों देहा जानो हायो बिनि थाखाय माखासे जों नार्जारी फार्मा बेखौ जों सेस्था खालामगासिनो दङ आरो आं नार्जारी फार्मनि सासे मेनेजिं डाइरेक्टर जानानै आं बेखौ आसा खालामगोन जे जोंनि रायजोफ्रा जाहाथे सुस्थ' थायोब्लासो मावनानै जानायाव जोंहा सहाय होगोन आरो देहाया जुदि थायाब्ला जोंनि मावनाय दांनाय आरो जेबो खामानियाव जोङो गोसो होआ जायो। बेनिखायनो आं आसा खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा देहाखौ गोग्गो लाखिनांगौ आरो मावनानै दांनानै जानायाव जाहाथे सहाय खालामो आं बेखौनो खावलायहरदों। अलरेडि आं बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङाव जे 8 तारिख अर्थात बुधबार खालि उत्तर पखालागियाव 10 रिंगानिफ्राय जोङो 1 रिंगासिम जों कन्टिनिउ नायनाय जागोन। लोगोसे जों बालागाव आलीनगराव सेम डेट अर्थात 8 तारिख मे दाननि 2024 खालि बुधबार खालिनो 2 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम जोङो थि खालामनानै होनाय जाखादों। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन नोंथांमोना जाहाथे बे ट्रिटमेन्टखौ जाहाथे लानो दाबाव। मानो होननानै बुङोब्ला आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जोंनि परम्परा गोदोनिफ्राय सोलिबोनाय मोनसे गिदिर ट्रिटमेन्ट आरो जाय ट्रिटमेन्टनिजों जोंनि बेमार आजारफ्रा 100% कियर जानायनि थाखाय चान्सआ थायो। आं आसा खालामदों जोंनाव बहुद फन फैयो थांनाय समफ्राव जे जों ट्रिटमेन्ट होदोंमोन बिथांमोनहा गावनि देहाखौ मोजां मोननायखौ जोंखौ साबायखर बावहरदों। लोगोसे बिथांमोनहा बुंबावदों हायोब्ला सम बेबायदि बेबस्थाखौ होनो हायोब्ला आरोबाव साबसिन जागोन। बेनिखायनो जोङो मोनसे जायगायाव बारे बारे लांनो हाया। मानो होननानै बुङोब्ला मोनसे जायगायाव जोंहा लांबाय थायोब्ला
आरो मोनसे जायगायावल' जुदि जोङो सुबिदाखौ मोनोबा गुबुन जायगायाव सुबिदाखौ होनो हायाब्ला बिथांमोनाबो दुखु मोनो। बेनिखायनो जोङो गुबुन गुबुन ओनसोलाव जे जायगायाव डक्टर अजाफ्रा थांस'नो हायाखै, दासिमबो जोंनि समाजाव माखासे डक्टरखौ जों सिनाया, बेनिखायनो अन्धबिश्वासआ दासिमबो दङ। नोंथांमोना निस्सय मिथिगौ किसुमान जायगा दङ हाइ ब्लाड प्रेसार जानानै प्रेसार स्ट्रक जानानै थैयोब्लाबो बेखौबो सोरबाया दायना रायदों होननानै बुंनाय जों बेबायदि जायगा मोनबोदों। सोरबाया दङ सुगारा बारा जानानै दङ, लासै लासै उदै देरबोदों, लासै लासै बियो दुरबल जानो हमदों, बेखौबो दायना रायनाय होननानै बहुद जायगायाव बुंसोलायो। दा बेफोरखौ जुदि जों नाश खालामनांगौबा, बेफोरखौ जुदि जों गैया खालामनांगौबा जोंनो डाक्टरनि माखासे एवारनेसखौ दरखार दं होननानै आं सानदों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।